प्रडिउसार दिलीप ब्रह्मनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिहुनजानाय आगानफ्रोमबो मुंनि दोंसे बर' मिउजिक भिडिअखौ डिबि फिल्म प्रडाक्शना फोसावबाय। बे भिडिअ एलबामाव गाहाय फावखुंगुर फावखुंग्रि महरै नेरसोन बसुमतारी आरो अनिमा नार्जारीमोनहा फाव खालामदों। हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव खुंफुंनो गोनां बिधान सभा बियाबफोरनि उफ्रा बिसायख'थिनि अक्ट'खौ दिनै भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ फोसावथाय होनाय बायदिब्ला फैगौ 30 अक्ट'बर खालि रायजोआव उफ्रा बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन। बिजाथिफोरनि मुं थिसननायनि जोबथा साना 8 अक्ट'बरसिम आरो बिजाथिफोरनि मुं बोखारना लाफिननायनि जोबथा सान 13 अक्ट'बरसिमनि गेजेराव बिजाथिफोरा गावसिनि मुंखौ बोखारना लाफिननो हागोन। आसामनिफ्राय रायजो सभायाव बिसायख' जानायनि सानसे उनावनो मिरुनि आयुष आरो जाहाज गाथोन दै लामानि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै माजुलिनि एमएलए मासिखौ नागारो। सन'वालआ गावनि एमएलए मासिखौ नागारनायनि रेजिगनेशन लाइखौ बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनो गथायनानै होयो। रां लुथिनाय आरो सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ दिनै बजालि जिल्लानि पाठशालानिफ्राय बजालि पुलिसआ हमनो हायो। पुलिसआ बिसोरनि आवथानिफ्राय नोगोद रां, माखासे एटीएम कार्ड, सनानि गहेना, AS01ET4033 नम्बरनि खावनाय साखा खबब्रै गारिखौबो बोखांनो हायो। हमजानाय 3 सिखावफोरखौ सिराजुल हक, राकिबुल इस्लाम, रमेश आली होननानै सिनायथिदों। बर' बिजोंजों एससीएस आनजादाव उथ्रिसार जानो हानाय चरण नार्जारीनो बर' थुनलाइ आफादा मान बान्था आरो मान बिलाइ गथायदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै चरण नार्जारीनो बान्थाखौ गथायनानै होयो।